बनफोरखौ दानिनिफ्रायनो बुथुमना दोनखानोसैहाय नुवाखै अखा फैहां फैहां बारहुंखा फैहां फैहां गेसबो जोबना दङ नै बिहामजोआ गेस जोबनायखाय ओंखामखौनो संनो नागिरथारा दा बनफोरखौ दानिनिफ्रायनो बुथुमना दोनाबा ओंखाम मोनजानाय रखम मोनगोन आइनो फैसाखौ दानो सिरि सिरि होखुमानि र' नङाबा आं जुदि आइनो फैसा होनायखौ नुयोबा बियो राखांलायगोन ओइ मा बन बुथुमदों औहाय आबा बन बुथुमाबा जाया ओंखामखौ मोनजानाय नङा गेसबो जोबना दङ दे बन थाखानायाव आरो माथो गेस नांबावलायगो आंनियाथ' गेस गैयाबाबो सोलियो र' नाथाय बिहामजोआसो माथो ओंखामखौनो संनो नागिरा गेस गैयाबा बेखौलाय आरो माथो बुंबावनो ओमफ्राय आबा नोङो गाबोन थांमानोसै होमबा औ आयै हा बैसागुआलागै थाथारनो हाया होमबा गैयालै आयै सुथि गैया सुथि थानायबालाय थागौमोन आङो ओमफ्राय आयै बनखौ दोननाय हायाव हा बनखौलाय मानोथ' हायाव दोननांगौ जाखो ना नोङो रोगाना होगोन रोगानायालाय रोगाना होआ देनाय दोननाय आयै नो बेखौ लाखिनाय ए आबा आंनोबो होलायगोन होमबा बिहामजोनोनो हो आंनो नांलाया दे आबा आयै नोङो बेफोरखौ सिन्था खालामनाङा आं नोंसा बिहामजोनो होखादोंना नोङो बेखौ लाखि नाथाय आयै नोङो नोंसा बिहामजोनो खिन्थानाङा दे आं दि नोंनो फैसा 1500 होदों होननानै खिन्थानायालाय खिन्थाया र' आबा नांलाया खोनादे आबा बिहामजोनोनो होलांजोब नोंसा बिहामजोनि आखायावनो जुदि आं गासैबो फैसाखौनो होलांजोबोबा नोंसोर थाइसेबो फैसा मोननाय नङा आयै बेनिखायनो नो बे 1500खौ लाखि नांलायामोनहाय आबा ओलै आयै इमान नाङा होनना बुंबाय थायो होबाबो दै नङा माने नोंसोरनो नांगौना बेनिखायनो आरो आबा फैसाफोरखौ एसे एनला जमायना दोन उनाव नांगोन ना औ जागोन दे आयै जमायगोन आयै बेखौ लाना दोन माबारै दानो नोंसा बिहामजोआ सफैबाथाय राखांलायगोन नुबाथाय हर होमबालाय आयै फैसाखौ मोजाङै दोन दे मोजाङै दोन माने गेसखौनो सोनोसै हायाबा गेस गैयाबा आरो बिहामजोआ ओंखाम संनो बायो अराव बाबोलानो जागोन नामा संनो हो अरावबाबो संनो हो आयै दादि संनो होबाबो बोरैबा रागा जाना दिन्थियोना बेनिखायनो बोरैबाबो मोनखाङो आङो आदुलेले आयै बादुले दा गावनि आखायाव आं फैसाबो होदोंथ' 5000 मानि दे गावनि खिनिखौ जमायना दोनथों दे आं सोगोन दे नों होनायखौ दाथ' नोंसोरो फैसा जमायनांगौ ना मोजांसो बेफोरबायदि जमायना दोनबा उनाव नांगोन ना आबा जमायनासो दोनगोन ना दख'ना फालिसो बायना लाजोबो बाया दे आबा बाया दा बिहामजोआ गावबो बुजि मोननाय जाबायना बायनाय नङा जमायना दोनगोन दे बिदिबाथ' मोजाङानोमोन देनाय नाथाय मानसियानो माबा खालि दख'ना फालि ब्लाउस बेखौल' सानबाय थायो माथो दा बिहामजोनिया दख'ना फालिबो गैबाङाना बेनिखायनो लुबैयो बेबो दङ एसेबां गैद्रायैबो नङा दे होमबा आयै फैसाफोरखौ सोना लादो माबारै औ जागोन दे आबा लानि र' एहे नंमारगौ दे मोजाङानो जाबाय दे बिबारि बाजै नोंलाय माथो बिमायं जासिगोनलै ओमफ्राय टिल्लुआ बिमाय औ लैथोसै आगै ओमफ्राय बिमा जागोनालाय माथो खालामबाय दङ लोमजानायफोरा हामबायबा औ दिनै एसे मोजां मोनदों र' देहाखौ दा बिदिनो ओरैनो जोंफोरजोंनो जिरायना दंफायो दे ओमफ्राय ओंखामफोरखौलाय जानो हादोंना हायाखै मोजाङै बारा आरै मोजाङै जानो हायाखै एसे जाबाय दङ र' थेवब्लाबो दे मोजाङै जानो होबानो जाबाय मालायबा मोस्रोम बाजैयासो बिमा जासिगोन बियासो नोंनि सिगां हाबा जानानै आंबो टिल्लुनि गथ'नि बिमा जानो लुबैयोथ' नाथाय बे लैथोसै आब'आसो टिल्लुनि गथ'नि बिमा जागोन आंसो बेसेबा गोसोमोन टिल्लुनि गथ'नि बिमा जानो ओमफ्राय आदाखौ फन खालामाखै खालामदोंमोन दहायो आजै नोंलाय मानोथ' दाबो फैला फैनो बाबाय नामाय नोंलाय हाबा मानो जाला बाजै फैदो ना माबारै जागोन र' आगै जागोन साननैसो नेथ'बाव खेबसे खामानि मावजानो गिनानै बिबाजैखौ खां लिंगासिनो मोनसे खामानि मावामोन दासो टिल्लुखौ गोसोथोनायनिफ्राय एसे एनला मावो हाबा जाहैनांगोन ना बेनिखायनो बियासो खोब सिखायना लासै दानिफ्रायनो आंनिफ्राय सिखायना लासै ओंखाम ओंख्रि संनायफोरखौ आरो बेदरखौ बाजाबबासो सङोमोन बेदरखौनो एवफ्रामनानै थाङोमोनलै बोरैबा गोथां मोनामलायोमोन संबाथाय दासो आंनि थाखाय रोंबाय आं सिखायनानै खेबसे देनांनो हौवानो गोथाव संना जाहोनांगोन ना बेनिखायनो आंनिफ्राय सिखायना लाखादों आरो सयफुआ बाजै साननैसो होनायावनो माथो बोसोरनैबो बारलाय लांसिगोन औ नंगौ नंनायालाय
दे जेखिजाया बाजै नोङो न'आव थाबाय थानांला मोनथिबाय फैदो माबारै जोंहा आदाजों बिबारि बाजैया हाबा जाफैबाथाय गावगाया थांनो मोनगोन नालाय टिल्लुजों थाब बेनिखायनो आरो थाब लिंहरदों खोना दासो बुजिबाय आं बाथ्राखौ ओमफ्राय नोंसा ओंखाम जानो जायाखै नामा नै आं ओंखाम खननोसै र' जाबायानो जोङो बिबारि बाजै मा खौरांलै मोजां गांजेमा गोसोम रानि बैसागोआव जोंनाव फैदो आलासि जानो नोंसोरो ज'नो आलासि जाहैनाय माने टिल्लुआ लांनाय मोनबाथ' बैसागुआवनो थांसिगौमोन आं दालाय आरो उबाव लांबावनो आं बायसि साइस गैयि फाइस गैयि गोसोम बन्दिखौलाय टिल्लु बायसि मानसि आंखौ उबाव लांनो आरोथ' गार्लफ्रेन्ड दंबावोसो नै लैथोसि आब' लावगिया साला लावगि बुरिया दे होमबा बाजै ओंखाम खनोसैबा दे औ दे होमबालाय लैथोसि आगै उनाव रायज्लायगोन दे बाजै दे बा मालाय मोस्रोम बाजैयाबो बिमा जामारसिगोनलै नोंहाबो बिमा जानो लुबैबाय नामा लैथोसि आब' लुबैयाखैसो जागोन दे बयफ्रेन्डजों किमान बार थांनो लुबैयो दा थांनो हायैखायसो बयफ्रेन्ड सोर बयफ्रेन्ड गैया आंहा औ गैयाथ'र' नोंनिया बयफ्रेन्ड मिथिगौ दे आंबो गैया होननानै गैयाथ'र' फिसाखौनो आंबो मोनथियै रखम खाना दिन्थिफ्लानि र' मानो होनबा बाथ्रा दङ आंहा बाथ्रा दा नोंनि मबाइलखौ बे साननैसो आं साइलेन्ट खालामना दोननो मोनाखै र' सिरि नाजागासिनोसो आं नोंजों आरो टिल्लुनि गेजेराव अर जोंब्लाव होनो हायाबा आंनि मुङाबो गांजेमा गोसोम रानि नङा बा नोंसोर आंखौ जाबायसो लेबेल दिन्थि जेन गावसोरनियाल' बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड दङ बेफोरबायदि खालामना दिन्थिथारो आरो जोंफोरखौ साइस गैयि भाइस गैयि भिखारि न'खरनि फिसाखाय बेफोरबायदि दिन्थियो आरो बिसोरो टिल्लुआथ' टिल्लुबा थाङै थुङै एकदम खान्था खिथु बायदि गोसोम हिन्जाव मोनहैबासो मोजां मोनगौमोनहाय आंखौ खोब बासिग्रा गोसोम साइस गैयि होननानै औ मालायबा मोस्रोमा बिमा जासिगोननो ओमफ्राय नोंखौ दा गल्ला जानो लिंहरदों आरो आंनोबो लाबोफादो बिमा जागोन दे जागोन आंहाबो आइ बांबुलिया दिनै थांना थानाय मोनबा स्कुलावनो थांनो हानाय जाबायमोन नोंथ' आइ बांबुलिनि मुं लाबाथाय जोबोद रागा जोङो न' बिमा मानो होनबा नोङो असे बिमा नङा नालाय बिमा गिदिरसो सोर बुंनाय आं बांबुलिनि नाम लाबाथाय रागा जोङो होनना बे गथ'नालाय मा दाय दङसि दायालाय नोंसोरनिसोमोन बे गथ'आलाय मा मोनथिगौसि दायाथ' दङमोन र' माथो बुंबावनो आरो बिमा दा मानसि नालाय गोरोन्थियालाय जाखागोन भगबानफोरनियानो गोरोन्थि जायो आरो जोंथ' पापि मुनिसबावसो दुखु मोनोलै थेवब्लाबो बिमा आं बांबुलिखौ जोबोद गोसोखाङो आं जुदि रांखावरिखौ हाबा खालामामोनबा बांबुलियाबो जोनोम जानाय नङामोन आरो बुथार जानायबो नङामोन गथ'आ सोरजोंबा बुथार जामारखो बै नोंनि बिदा मोजां जांगिलायानो बुथारदों आंनि आइ बांबुलिखौ आं मोनथिगौ साला पापिया खारखुमा हैदों साला नोंनि बिदाया आंनि हिन्जावखौसो सिरि सिरि गोसोखुमानानै दङमोन एसेबां गाज्रि गोसोनि मानसि नोंसा बिदाया होमबा नोङो आंनि बिदा जांगिलानि सिगाङाव रायहैना आंखौलाय मानो बाथ्रा खोनासंबाय थादों नोंसोर साथामबो एखे रांखावरि नों जांगिला आदा एखे गोजा नोंसोरो आंखौ जेबो बाथ्रा खोनासंहोनाङा मोनथिबाय हागौबा नोङो जांगिला आदाखौ नागिरनानै दोखो दोखो बुफैना आं जेबो बुङा आं जेबो बादा होआ नाथाय आंखौ जेबो बाथ्रा खोनासंहोनाङा मोनथिबायना आंथ' बेखौ बेफोरबायदि खामानि मावनो होआखैना दाखालिबो आंखौसो नोङो बेसेबा बाथ्रा खोनासंहोदों मोनथिबाय आंखौ बुंनानै नोंलाय मा लाब मोननोसि माथो बुंबावनो आरो बिमा जेमानबाबो नोंनि असे बिदा नालाय बिनिखायनो आंबो बुंफ्लाङो नोङो बुंबाथाय गाज्रि मोनो न' बिमा आं मोनथिगौ मानो होनबा मोजांबाबो गाज्रिबाबो नोंनिनो असे बिदा गाज्रियाथ' एसेबाबो मोनखागोनानो मानो गाज्रि मोनलाबायनो गाज्रि मानसि नालाय गाज्रिखौथ' बुंखानांखागोन थेवब्लाबो नोङो आंनि सिगाङाव खोनासंहोनानै मा लाब मोननोसि हागौबा नोङो बेखौ नागिरहैना नोंनि फिसाजोनि दायनिगिरि बियो जुदि जोंहा आदाया नोंनि फिसाजोखौ बुथारमारदोंबा जेलाव होबानो जाबाय दा मानसिखौ नागिरहै दा आंनि सिगाङाव बेफोरबायदि बखिबाय थाबालाय नोंहालाय मा जागोनसि बे जांगिला आदायाबो अबाव खारना थाहैदों गोरोन्थि मावबा मावनानै बियो बेफोरबायदि खारना थाहैबा जागोन नामा बेसेरि अना खानानै मैथास्रि बाजैया बेसेबां अनखायोमोन गावनो जाहोयोमोन लोंहोयोमोन थेवब्लाबो बियो बिनि अननायखौ बुजि मोनासै आरो बे
नोंनि हिन्जाव गराय रांखावरिखौसो गोसथोबावदों बियो रागा जोंलायलाङोहाय आं गावनि असे बिदाबाबो थांसै आंहा आंनि फिसाजोफोरा गल्ला जानो लिंहरदों आंखौ नोंजों रायज्लायबाय थानो सम गैया लाजि मोनदोंबा लाजि मोनदों होनना बुंना गाज्रि मोनासै जागोन जेमानबाबो गावनिनो बिदा मोजांबाबो गाज्रिबाबो खमसो लाजि मोनदों बे सिं सिं बिबारि आगै मा सानबाय दङ नोंलाय दिनै लाइमोन आब' आगोलनि बाथ्राफोरखौ गोसोखांदों र' आं मानो होनबा दा बैसागो सफैबाय नालाय सिगां जोंफोर बैसागोआव आमाइ दानाव आलासि जानो थाङोमोन जुमुना होननाय दङमोन ना सासे सिख्ला जाबाय खोना औ सिख्लायालाय जाबाय र' जानाया ओमफ्राय माथो आजिखालि बिसोर फैलाबो नोंसोरबो थांलाबो सिगाङावलाय माथो मालाबा मालाबा फैयोमोन आरो नोंसोरबो थाङोमोन माथो बुंबावनो आरो आब' जोंफोरखौ थांबाबो सेया सेया खालामोखाय जोंफोर थांनायानो थांला दे सिगां फार्स्ट टाइमावलाय जेबो सेया सेया खालामामोन नाथाय आरो थांबाय थाबा बोरैबा खालामो नालाय बेनिखायनो थाङासै आरो औलै आब' बोरैबा मोनोना बेफोरबायदि खालामबाथाय औ मोनोथ' आरो लाबोदो गल्लाफोरा जानोसै ए मादै फैबाय थौ न' सिङाव मादै साहा फुदुंहैग्रोनि थौ